फार्स्टिं बे कंग्रेसजों सिं सिं आखाइबो हमलायो फार्स्टिं बियो प्रमद बर'खौ बिजेपिजों थाफानायनि दाय हमो दायनिगिरि। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जे चेनेलाव बयखौबो आरो फिन बरायनानै लाबाय। आङो दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबो बुजिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर, आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। नोंगौ थारैनो जोंहा नैबे urkaw gwra नङा होमबा ब्रह्म, बे बिथाङा जोंहा हाग्रामानि सायाव गोबांथार खोथा बुंनायखौ जों नुनो मोनदों नङा होमबा लोगोफोर। दा जोंनालायनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया माब्लाबा समाव कंग्रेसजों आखाइ हमो आरो माब्लाबा समाव जोंहा हेमेन्टखौ मोजां रावजों बुङो नङा होमबा बिजेपिखौ, आरो मदिखौबो मोजां होननानै बुङो आरो सर्बानन्द सन'वालखौबो बाख्नायो। दा जोंहा अब्लालाय मानोथो जोंहा प्रमद बर'आ हेमेन्ट, सर्बानन्द सन'वाल, मदि, बिजेपि नङा होमबा लोगोफोर। दा बेखौहाय जुदि मोजां दोलोखौ मोजां मोनोब्ला जोंना दिनै प्रमद बर'आ बिजेपिजों लोगो जानायखौ मानोथो सुखुवाबा मोजां मोना नङा होमबा लोगोफोर। बे खोथाखौ जोंना दिनै इउजि सारा बुंना होदों नङा होमबा लोगोफोर ससियेल मिडियायावहाय। दा नोंथांमोनहा नैबे urkaw gwra नङा होमबा लोगोफोर, बिनि बुंनाय माखासे हाग्रामानि सायाव बुंनाय खोथाखौ खोनासंनानै लादो लोगोफोर। बियो मा बुंदों जोंहा बिटिसिनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारिनि सायाव। दा बेसेबांसिम सैथो नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि खोथाया। दा जोंहा बिनि माखासे हाग्रामानि सायाव नैबे urkaw gwra बुंनाय बाथ्राया मा बुंमारदों नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों खोनासंना लाबा जाबाय। नैबे नोंथांनि सिगाङाव नैबे भिडिअखौ होनो थांगासिनो दं, फुल भिडिअ नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय। बै एमएलए इलेक्सन बे समावबो बिथांमोननि रनक कौशला गोरोन्थिमोन आरो हाग्रामाया दिनै एक्सुवेलि मा खालामनो नागिरदों बेखौ रावबो मिथिया गावनि दलनि मानसियाबो। मानो होनबा दाथ' मोनसे मित्र जथनि एलायन्सनि कालचार पलिटिक्सआव बयबो एलायन्सआव थाङो, कংग्रेसआबो एलायन्सआवनो थांगासिनो दं। थ' बिपिएफआ हारसिङै देरहानो नागिरनाय जि मोनसे सिमां बे मालाबाबो जाया। बे सोर एलायन्सआव थांगोन, दा बे कंग्रेसआवबो थाङा। फार्स्टिं बे कंग्रेसजों सिं सिं आखाइबो हमलायो फार्स्टिं बियो प्रमद बर'खौ बिजेपिजों थाफानायनि दाय हमो दायनिगिरि। प्रमद बर'आलायनो बिटिसिखौ बिजेपिनो फानबाय, खिन्थु बे बिजेपिनिनो मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे मोजां होननानै बाख्नायो, सर्बानन्द सन'वाला मोजां बेखौ बाख्नायो, नरेन्द्र मदिया मोजां बेखौ बाख्नायो। जुदि बिसोर जोबोद मोजांबा प्रमद बर'आ मोजां मानसिफोरजों थाफानाया मा गोरोन्थि जाखो। दा हाग्रामाया मा लुबैदों बे बाथ्रायानो दिनै क्लियार जाया रायजोफोरनि गेजेराव। ओंखायनो दिनै मोनसे डाउट जादों रायजोफ्रा, आरो हाग्रामाया जे फिउचार गैला आरो बेहा मोनसे पलिटिकेल फिउचारबो गैला बेखौ पाब्लिकआबो बुजिनो हादों। दा ओंखायनो आङो इलेक्सन समावबो बुंदोंमोन जे बे जुदि रनक कौशलखौ सोलायनो हायाबा फैगौ 2025नि इलेक्सनानो लास्ट इलेक्सनबो जानो हागौ। दिनै आं बेखौ बुङा, मानो होनबा बिथाङा हयथ' नैबे रिजाल्टनि उनावहाय रियेलाइज खालामगोन, गोदान लामा लागोन, आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय चिराङाव बिपिएफआ आद्रि जाबाय। गेजेर समाव ज' जानायनिबो मोनसे चर्चा जादोंमोन, बेयो ज' जानायखौ उइदाउट कन्डिसनबा ज' जानो हायो, नाथाय हाग्रामा बिथाङा मानोबा कन्डिसन लगायदों, जेरै गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारबोनांगौ, जेखौ बिसोरो गावसोर एलायन्सआव थानाय समाव कंग्रेसआव थानाय समावबो आरो बिजेपिजों थानाय समावबो बिथांमोना गभर्नमेन्ट गारना ओंखारबोआखैमोन। बेखौ प्रमदखौ गभर्नमेन्ट गारना ओंखारबोनो थिनदों। फार्स्टिं सिबा सोर जागोन मागोन थिग जाखानांगौ। बेबायदि कन्डिसन जायोबा इउनिफिकेसननि बाथ्राखौ रायलायनांगौआ एसे आगान सुरनो गोब्राब जायो। दा ओंखायनो हानजायाव रायलायलायगोन आरो मोनसे जुदि दृष्टिभंगि बा साननाय हनायफ्रा सोलायलायनानै गोदान लामाजों आगान सुरलांनांगौ होननानै सानलायलायदोंबा इउपिपिएलआथ' रायलायनायाव जेबो खथि गैया। इउपिपिएलआ जेब्लायबो रायलायनो रेडि, प्रमद बर' बिथाङाबो रायलायनो अरायबो माने दरजाखौ खेंना होदों। आंहाथ' बुंनांगौ गैयानो, नाथाय बियो उइदाउट कन्डिसन जायोबा सो आवगायनो हागोन, नङाबा जेबो आवगायनो हाया। दायो नोंथांमोना खोनानो मोनबाय नङा होमबा लोगोफोर, जोंहा बे इउजि सारा मा बुंदों जोंनि बिटिसिनि आगुनि हाग्रामा महिलारिनि सायाव नङा होमबा। दा जोंहा गोबांथार खोथाखौ जों खोनासंनो मोनबाय बे इउजि सारनिफ्राय। दा खोथाया बेसेबांसिम सैथो नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा बुंलांबाय जोंहा बिटिसिनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारियालाय जाहैदों मालाबा कंग्रेसजोंबो आखाइ हमो जाहैबाय नङा होमबा लोगोफोर। दा बेनो आरोखि। दा दिनै खोथाफ्रा बेसेबां सैथो जोंहा दिनै इउजि सारा बुंना होदों नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबाय। दा
नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। दा आंनि दिनै भिडिअ लाबोनाया बेखिनियानो लोगोफोर। बाय बाय।